एसेबो दलद थाया नै दुस्थ' जाथारदों दसेबो दलद थाया गोलैबाय था नोङो दाम होनबाय था आंथ' बोखाङा दामबाय दा फुथुला दङ गेलेया होबाबो आइ खर' सागोन माथो नुवाखै एक्टिङा नै सिख्ला गोरा नालाय हनै नै मासेया हनै बेखौबो जि मोजां लाया ओमफ्राय आरो बेबो मोजांथार लाया बायदि गेलेयो नुवाखै गस्ला गुदाम गेवजोब्बाय आगा उन्दो दलद था आरो ओइथिं था मेंजोब्बाय आं आरो आइदै दाम गोलैयो हाबाब गाखोहोबाय गाखोआ ओंखारबायसो थायो ओइ दाम एले गोदना सागोन माथो बिदिबा नै फुथुलाया नै गेलेदोनो गेलेदो बासटाव फैलायबाय दा नै फुफु लुफुआ नै हनै लुफुआ बेलथायबायसो हनै फुफुखौ लाफायासै दा नों फुफुआ उन्दुदोंसो फुफु लुफु आरो थिं थाङा होनबाय जे आरो मैला आं थांसै बाय बाय नै एकदम दिजोम दुम केब मैलासो सुवाखैनो आङो दा मानजोबगोन फैद'